जनाय पुलिस बिफाना भांजों लोगोसे सानै फालांगियारि हमदों। जनायाव सानजों सान भां फालांगि खालामग्राया बारायनो हमदों। भां सोबग्रानि हेंथायै TMPK आरो VDP जों जथायै सिग्रोमनाया सोलिगासिनो दंमोन। लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो पुलिस बिफाननि सिग्रोमनायाबो सोलिगासिनो दंमोन। थिग बिब्दिनो दिनै TMPK आरो VDP जों जथायै भांनि हेंथायै सिग्रोमनायाव अरुणाचल पासिघाट 5 माइलनि राम थापा आरो हेमेन्त सनार मुंनि सानै सुबुंखौ उजनि बिजयपुर गामियाव TMPK आरो VDP आ हमनानै जनाय पुलिस बिफाननो गथायना हरो। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै हमजानाय भां फालांगि खालामग्रा सुबुंनिफ्राय 103 ग्राम भां आरो AR09A6129 नाम्बारनि गंसे F-Z बाइक बोखांनो हायो। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां बडलेण्ड बुब्लि। আমি আমাৰ VDP আৰু TMPK আমি মিটিং এটা কৰিছিলোঁ। তাৰ পৰা আহোঁতে আমি ব্ৰিজৰ ওপৰৰ পৰা দেখিলোঁ বাইক এটা আমাৰ বিজয়পুৰ মহালিত আছে। সেইটো কাৰণে তাক নিশ্চয় এইটো ড্ৰাগছ পেলাৰ বুলি ভাবি পেলাই সোমাইলোঁ। তেতিয়া আমি বস্তুটো ধৰি পালোঁ। যুৱক পাছিঘাটৰ বুলি কৈছে। পাছিঘাটৰ হেমন্ত আৰু ৰাম থাপা। হেমন্ত আৰু ৰাম থাপা। এনে পৰিমাণটো কিমান মানৰ? পৰিমাণটো 1.3। এতিয়া মানে আৰক্ষীক समजाय দিছে। এতিয়া समजाय দিলোঁ। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।